दाख्लैनि बांग्रिङाव हा गावब्रालायथारदों नुबाय नाय रायजोफोर जोंना हाया सेस बिनिफ्रायबो एसे दै गदोंमोन आरोना आरो नै जोंना सेस गावब्राजोब्बाय आयौ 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 सेस खांसैमोन बिल्डिंआबो बानायदोंमोन सेस गावब्राजोबदों गोजौआवथ' नायजाबावलासो गोलैजोब्बाय दालाय नै रायजोफोर गावब्राजोब्बाय दहाय फुङाव सिथ्ला सिबनानै समानो जाफिनलायबायब्रा आयौ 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 जोंना सैमायाथ' आयौ बांग्रिं मावनाय लोगो लोगो खारदों आयौ बौ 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 होनदों बौ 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 आयौ हा गावब्रानांगौबा सेसथारमोनलै सासे बल्दारनो हा सिङाव गोदोबायमोन आं खर'आव हमना बोखोहरामोनबा सेस खासैमोन बिमाबो दा खुलुमबाय दा भिडिअआ साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो दा लाइक हरदो दा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो साबसक्राइब खालामदो कमेन्ट खालामदो एसेनो गोजोन्थों